Halo लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ आं दा थांगासिनो अट'जोंहाय थिगाजुलि थांगोन दिनैहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय माखासे खामानिफोर दङ नायलांदो थिगाजुलि थांनो थिगाजुलि लादु थांबाथ' थिगाजुलियाव बस malau itu bunga dengan malau bunga aduh lagi susah ट्रेना फैबाय मोनसे रङिया थांग्रा आं थांगोन धेकियाजुलि आंनिया दा फैथ'वाखै आरोना माजबाद स्टेशननि हालोदा माबायदि नै माजबाद स्टेशन बियो नै माबायदि लेथ्रा माबा जाना थादोंनो देखो माजबाद रेलवे स्टेशन का हालत कैसा है देखो खा पी के कैसा फेंक रहा है इधर ट्रेन ऐसा हालत है सफाई कर्मी भी नहीं है Senior national kickboxing championship, which will be held at Dehradun from 1st October to 3rd October. मीटिंगा जादोंमोन बाथासियाव दा जोबबाय थांगासिनो हेलो हेलो ओइ धेकियाजुलिनि साहा बागाना लावजोब्बाय बेमार लादों नायाखै कम्पानियानो जोङो हाइवेजों फैयालाबानो सर्टकाट मारिबाय आरोना बिथिं बागान माने एसे खाथि जायो आरोना हाइवेजों फैयोबा बहुत गोजान जायो हाइवेजोंबा जों 2 घन्टासो आराय घन्टासो लागोन नाथाय जों बिथिं 1.5 घन्टायावनो एसे सर्टकाट नायलांबाय थादों बे जायगाया सनितपुर उदालगुरि बर्डार बे दैखौ बारबानो सनितपुरखौ बारबाय जोङो बारलांबाय गोथौसो माथो बिथिं एसे गोथौसो माथो बिथिं सेरबारिया सेरबारि दिनैसो नुबाय बहुद गोबावनि उनाव सेर गोजा बेफोरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव इन्टार जाबाय फाइनाली न'आव सफैबाय दा जाखांबाय लोंखांबाय आरोना खोमसिलायबोबाय आरोना
बाथासिपुराव जादोंमोन आरोना बे मिटिं जादोंमोन जोंनि आसाम किक बक्सिं एस'सिएशननि फेडारेसननि थ' बेयावहा माखासे बाथ्राफोरखौ सावरायदोंमोन आरोना माबायदि खालामनांगौ खेलफोर जागोन नेशनेल फेडारेसन काप बेखौ खुंनो लादों आरोना जोंनि आसामावहा दा बेफोरखौनो सावरायदोंमोन आरोना माखासे बाथ्राफोर थ' इन्सट्राक्टरफोरखौ माखासे लिंहरदोंमोन सावरायनो थाखाय बिनि थाखायनो आं थांनाय जादोंमोन आरोना दिनैनि बे जायगायावहा मिटिं लादोंमोन बाथ्राफोर सावरायदोंमोन बेखायनो आङो थांदोंमोन थ' सावरायलायबाय सावरायनायनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरा सोरबा जाबाय आरोना थांखि लानाय जाबाय ना खेलखौ खुंनाय जाथों होननानै स' जों दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ना मोनाबायबो थ' लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन थ' ना भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय बयनिसिमबो साबायखर बाय